त्रिपुराखौबो एनआरसि चलायनो नांगौ त्रिपुराखौ एनआरसि अबयस्से चलायनांगौ दानि बागै दिनै क'बुरुकबा जों त्रिपुराजों जों मानानै जों दंनाय जायगायाव जोंनि कागजफोरखौ सोंहरनांगौ जों जाहाथे माने जों सरथिया जोंनि हागो जों दंनाय जोंनि कागजपत्र जोंना ओरैनो एनआरसि जों नांगौ 1949 सालनिसिम एनआरसि अबयस्से जों खालामनांगौ हालाय दा आरकानसा कक्सासिना हालाय दा ताबुकतो जों जोंनि बर' रावनि बिसोरसो न'आव एंग्लाब जिनाबरनि त्रिपुरालेण्ड रखनिबो न'आव हालाय एनआरसि मान हालाय त्रिपुरालेण्ड दै नांगौ ना एनआरसि दै नांगौ नोंनि हिसाबै नों तामाबो मोनो साजाखौ एनआरसिबो नांमाने खालायो जों तारपरे त्रिपुरालेण्डबो नांमाने खालायो जों दुइटा नांमाने एक खालायो जेबो खोनसा बोमोनो बोमो मानला हामजाखौ त्रिपुरालेण्ड hin tabukto आजकल जों त्रिपुरालेण्ड hin तो माने खाना त्रिपुरालेण्ड मा माने जागो माने माला खामनाय फिसो एनआरसि नांया हायदे एनआरसि एनि हिसाब हालाय एनआरसि जों नांया हायदे नांगो त्रिपुरालेण्ड नांया जेबो सामा नाय एनआरसि नांगौ फाइनाल कक दे आसा त्रिपुरालेण्ड बा जोंनि कागजपत्र क्रिया जों तामाखै बुंनायबा दिनै जोंनि एनआरसि अबयस्से जों कागजपत्र जोंनि नांगौनि हामबाय बारिखे हामबाय आंनि बुं कर्मरानि त्रिपुरा सनासरी मथानि सिलासबारि एलेका रंदा बुखुक जोंथ' एनआरसि काबामा बरुनि बुखुक खाना दं खिन्थु सि एनआरसि नि सम्पर्क जों मोनसा केव मोनसा सिलाया फैले हालाय जोंथ' खोनसा नुतामा 1971 नि आसामनि कावना रुगि हालाय 1971 सन नि जारा सरे वान साफानि रखले बनो खायमानि कावग्रक जों नुले हालाय निनि हिसाबै त्रिपुराखौबो एनआरसि चालु खालायनि ना नांलाय नाङो जोंथ' कागज पत्र करे हालाय अंनिया कागज पत्र जोंनि जत त्रिपुरा देशनिबो नांनाय माने कागज हाराथ' जों बासिया जोंनि त्रिपुरा हानि बागैबो जों माने जेखुनु एकदानि बागैबो कागज नाङो जों एनआरसि खालायनि नाङो हालाय बिनि लगे जों त्रिपुरा राजानि हा गामागां माने बागै वानसारावबाय जों त्रिपुरा हा नाङो हालाय निनि हिसाबै हालाय बुसननि सिमिन नांजा एनआरसि हालाय माने 1949 नि सिं ना माने जों 50 नि सिंनो जों मानथलाय हामो न मानथलाय हामो हालाय खोनसा त्रिपुरालेण्ड निबो बरुनि बुखु खानागो एनआरसि निबो खानागो हालाय एनआरसि बाय त्रिपुरालेण्डनि बिसिनो बुमो जतनसे किसा हामकुनो लायसिनि बागै त्रिपुरालेण्ड मानहलाय हाम ना एनआरसि मानहलाय हाम एनआरसि माने हामो जों जाखौ एनआरसि नि बायथ' दा होमबा जों एनआरसि मानो जोंनि त्रिपुरा एक्सट्रा त्रिपुरानि हिने त्रिपुरा जों थागमा हालाय किसा गामंनाय बिनि बाय ताबो मं आंदो ताबो मं आनि बुमं फुले पेलाथि त्रिपुरा बुरुनि सरासरि अच्छा जत जागाबो एनआरसि कौनो तुई सालाय माने खाना माने दा आं सा कक्सनि मुसु बनालाय त्रिपुरा गोबो दे एनआरसि जों नाननि हिसाब नांया सिनि त्रिपुरा रायजोखौ जों एनआरसि नादि नांना नांया जोंनि त्रिपुरा रायजोआव एनआरसि अबयस्से नाङो नांनायालाय अंनिया नांगौ गायसा लेखा फरायो गायसा फरायो उरो थाङो उरो हिमो एनआरसि करि हालाय जों तामाखौ चलिनाय बुनोथ' नांगौ निनि कगनि मुसु हालाय एनआरसि जों मान हालाय त्रिपुरा रायजोनि वान सारक रखलायरि हजानाय बांलादेश आरो दे निनि कगनि मुसु बनो वान सारकना कखलायरि हनिसै बांलादेश बा कायो आरो जों त्रिपुरा तनिया जों वान सारक काखै जों मामंसे तनाय हातिपुरा बायतिपुरा बुसहननि सिमिन नेखि खालाय माला हामनाय बुसहननि सिमिन बुसहननाय 49 साला 49 साल न रुमालाय खालाय मा बारखे हामनाय ना बारखे बोना काहा मंगलागा ताबो मुनिनि बुमो ani mo donariki burani di saka sangni sini mo na balas ka mo সম্পূর্ণ পরিষ্কার মানে ওয়াইসা জায়গা
जों त्रिपुरा दाया वानखना दाया फैसै माने कागज पत्र पुरा परिस्कार नांनाय नामा बोसोरनि सिबिल एनआरसि रु मालाबारि खालामनाय 1949 समयनि सालनिसिम ला एना हालाय एनआरसि दै निनि हाम निनि मुसुं दै भेला एनआरसि दै सिनि बुरुकनि बागै ना आंना त्रिपुरा लेन एनआरसि सिनि बरनि बागै अबस्था नाङो निनि वान समालाय त्रिपुरा लेन नांगौ गैयाफ्ले न बारखे हामबाय Bersama telah sampai